हाग्रामा महिलारि बिथांखौ टाइगार एबा मोसा होनानै रुजुलायनानै बाथ्रा बुंनाया गोबां सोलिबोबाय नाथाय बे बाथ्राखौनो फिन जाथाय होनानै गोख्रों फिन जाथाय होफिनदों इउपिपिएलनि सासे गोख्रों आइजो दैदेनगिरि मरियाम टप्प' बिथाङा मा फोरमायदों बिथाङा फिन जाथाय होदों दि हाग्रामा महिलारिया मासे हाथाय गैयै मोसा बे अजदखौ फिन जाथाय होदों एबा जाय समाव गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारि बिथांखौ टाइगार होनना बुंदोंमोन नाथाय बे टाइगार एबा मोसाया हाथाय गैयै मोसासो होननानै गोख्रों फिन जाथाय होदों मरियाम टप्प' बिथाङा सासे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव विधानसभा बियाब ओनसोलनि सासे गोख्रों इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बे दैदेनगिरिया हाग्रामा महिलारि बिथांनि माखासे मानि खामानि मावनायनि सायाव आसि थुनानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमोद बर' बिथांखौ रायजो सभायाव थांनायखौ लानानै गोबां मानि अजद दैखांदोंमोन नाथाय बेनि सायाव गोख्रों रिप्लाइ होफिनदों मरियाम टप्प' बिथाङा हाग्रामा महिलारिया मासे हाथाय गैयै मोसा होननानै अजद दैखांनानै फिन जाथाय होदों दानिया फैदो बिदिबा मरियाम टप्प' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव मा अजद दैखांनानै फिन जाथाय होदों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि আপোনালোকে এটা প্ৰশ্ন সুধিলে মোক যে হাগ্ৰামা বিটিআৰৰ টাইগাৰ একচুৱেলি টাইগাৰ মানে দাঁত নোহোৱা টাইগাৰ আৰু তেখেতে 28টা সিট জিকাৰ পিছত যদি তেখেতে কাৰোবাৰ লগত এলায়েন্স কৰিব লগা হৈছে মানে তেখেতক আমি টাইগাৰ বুলি নাভাবো আমাৰ আজিৰ তাৰিখত 3জন এমপি আছে বহুত মিডিয়াত ওলাই আছে মানে যে প্ৰমোদ বড়ো হেনো পদৰ লোভী একচুৱেলি সেইটো নহয় তেখেত জ্ঞানী তেখেতৰ প্ৰয়োজন আছে ৰাজ্যসভালৈ তেখেতৰ ভইচ বিটিআৰৰ যিখিনি সমস্যা আছে সেই সমস্যাটো দিল্লীলৈকে লৈ যোৱাটো আমি প্ৰয়োজন বুলি ভাবিছো আৰু ইউপিপিএল দলৰ বুদ্ধিজীৱীসকলে তেখেতক আমি ৰাজ্যসভালৈ পঠিয়াইছো তেখেতে পদৰ বা গাদীৰ বা টকা পইচাৰ লোভী নহয়